मोजाङै मोजां हामथोंसै आंनिफ्राय जेसेबांखिनि हायो दुखुथिया न'खरनो एसे राङारि अनसुंथाइ होफैनाय जाबाय दे मादै गाबनाङा दे इसोर दं दे इसोर दं दे मादै आरो आं बावदों र' नैबे आंनि दाननि फैसामोन हा आं मोनसे मन्दिराव दान होनो गोनांमोन बेखौ आङो दुखुथिया न'खरखौ नुनानै आङो बेसेबां दं आं मिथिया बेसेबां दं मिथिया आङो दाननि फैसामोन आं बेखौबो होलांसै आं दे आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां हामलांथोंसै मादै दे मादै बेसेबां दं आं मिथिया आं सानाखैबो आफा आनान गसाइनि अननायाव मोजाङै मोजांसैल' हामलांथोंसैल' दे रायजो राजा नोंथांमोनाबो सोरबाफोर जेसेबां हायो थाइसे थाइनै हायो नैबे मादैनि एकाउन्टआव जेरैबायदि सोमदोन बरगयारि बे आदानि जे इउटुब चेनेलाव बा फेसबुक पेजाव जेरैबायदि होदों अननानै जुदि गोसो गुदुंब्ला नैबे मादैनि हासबेन्डनि जे रैखा मोननायनि थाखाय आरायग' मोननायनि थाखाय नोंथांमोनाबो हेल्प खालामसै आं बेखौनो खावलायबाय